जोंनि मेन स्टेजाव पेन्डेलाव आरो संना लांखाबाय बिसोरो थांबाय ना दे बैखौ सावरनांगौमोन बे सासे सावरदो सेबनांगोनदां र' सेबनानै नैयाव लगायहरदो सोर नैयाव जाबाय जाबाय दांबाय बै मोननैया गोमोरबाय जोङो सावखांबायबा जि जायगायाव दं बेवहायनो बयखौबो थानानै जोङो 1 मिनिट कमप्लेन खालामनो सानदों आलारि बाथिफोरखौ जुदि फोजोंखांबायबा जोङो 1 मिनिट सिरियै आरज गाबनि बयबो जुदि सावखांबायबा जोङो बे सावनाय हाबाफारिखौ दसे बयबो दोनथ'नानै बे मबाइल खेबनाय बे हाबाफारिखौ दसे दोनथ'नानै जोङो 1 मिनिट आरज गाबनि बयबो खावलायनाय थाबाय बे लामायाव थानाय आरो स्टेजआव थानाय बिथांमोनखौबो जों खावलायबाय बयखौबो 1 मिनिट आरज गाबनि जागायबाय गोजोन्थों फोजोबबाय दा दिनैनि बे जोङो सानजारि नोगोराव थानाय नैबे एसबि गेजेरारि गोजौसिन फरायसालिनि लांदां फोथाराव बिबार बावनाय बे हाबाफारियाव आरो आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिनि सोमोन्दै जों गुसुङै सानै आलासिनि बिबुंथि लाखिनो साननाय जादों बेनिखायनो गिबियावनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आंना गेदेर आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनै आसाम एबा हादोर नाङैनो जोबोद दुखुनांथाव दाख्लैनिफ्रायनो जों नुबोबाय थादों जाय सुबुङानाखि हारिमुनि थाखाय गावखौनो बावसोमदोंमोन आरो आसामाव थानाय जेसेबांनाखि हारि माहारि दङ बे हारि माहारिफोरनि
जिथु हारिमु आयदा बेखौनो बिथाङा गोदान मोनसे मात्रा होलांदों आरो बिथाङा सासे खनगिरिल' नङा सासे सुजुगिरि सासे फावखुंगुरगिरि मोजां आगजुफोर दामनो हायोमोन बिथाङा आरो गावनो मिउजिक डाइरेक्टरमोन बिथाङा जाबाय जुबिन गार्ग जों बिथांखौ दिनै बे बेलासि समाव मोनाबिलि समाव बिथांनि मुङाव बे आलारि बाथि सावनाय बे हाबाफारियाव जोंजोंनो बाहागो लाफानाय बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि मानगोनां चिफ सार आदा मिनेश्वर बसुमतारी बेजों लोगोसे जोंनिनो बोसोनगिरि लेखखौ सामलायबाय थानाय सक्तेश्वर गयारी बिथां वीरेन्द्र कुमार ब्रह्म सार जोंनिनो खौसेथि बर' सुबुं आफादनि सासे बोसोनगिरि आरो बेजों लोगोसे एक्स-बिएनटि बिटिआरनि बायजोनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिस्तिराम नार्जारी एसबि बड' गेजेरारि गोजौसिन फरायसालिनि प्रिन्सिपाल सार आरो सारेन्डार एनडिपिनि मानगोनां आफादगिरि बेजों लोगोसे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफाद जेरै खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्लानि मानगोनां आफादगिरि बेजों लोगोसे बिथांनि मावथि फारिया मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आइजो अनसाय आफाद एक्स-बिएनटि ब्रह्म धर्म गुबुन गुबुन आफादजों जयै जों बेयाव जिथु हाबाफारि खुंदों बेयाव नुजानाय मानगोनां फोरोंगुरु नोंथांमोन आं सुंद'यै बुंबाय गुबुन गुबुन फरायसालिफोरनिफ्राय बेयाव बाहागो लाफैनाय अनजालु फरायसा फरायसुलि नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन जुबिन गार्गआ जाहैबाय 1972 मायथाइनि 18 नभेम्बराव बिथाङा जोनोम मोन्दोंमोन बिथांनि जोनोमा टरायाव जादोंमोन आरो रुंसारि जानायखौथ' जों बयबो मिथिगौ 2022 मायथाइनि 19 सेप्तेम्बर बे जोंनि थाखाय सहायनो हायि मोनसे गिदिर खहा आसामनि जों मोनसे बुंनांगोन जोंनि गेजेराव आसामनिफ्राय जों मोनसे अलंबारखौ जों खोमाना लाबाय होननानै बिथाङा खोब उदार टाइपनिमोन आरो जिहेतु हारिमुनि मानसि जानाय सोरजिलु आरो फोसावनाय बे मोननैया थानाय आरो मिथिंगायारि भाबै बिथाङा हारिमु आयदायाव नाजानायजों लोगोसे फोसावनायजों लोगोसे गावखौ दानायजों लोगोसे हारिमु आयदायाव हारिखौ जौगाहोनाय आरो हारिमुनि दारैनो गासै बुहुमनाङैनो मोनसे हारिखौ मिथिहोनाय बिथाङा बिदि सुबुंमोन आरो बिथाङा खोब उदार टाइपनि मानसिमोन आरो बिसेसके बिथाङा बर' मानसिफोरखौ खोब मोजां मोनोमोन आरो बिथाङा बुंलांदों जे जों बुंबाय थादों राजखान्थि राव आरो धोरोमा आलादा आलादा खालामनाय हारिफोरखौ ज' खालामनो हायोबा हारिखौ दिनैनि बिदिन्थि हिसाबै जोंनि मोनसे फोरमान जादों जे बिथाङा हारिमुनि गेजेरजों देंखो होनायनि गेजेरजों बिथाङा गासैबो भारत एबा आसामनि हारि हारिसाफोरखौ ज' खालामनानै बिथाङा दिन्थिलांनो हायो बे मोनसे बिदिन्थि आरो बिथाङा गावनो बुङो आंहा खुनु धोरोम गैया आंहा खुनु जाथि गैया आं सासे उदां बे बाथ्राखौ बिथाङा बुङो आं खोब खाथिनिफ्राय मोनदों गोबां खेब बिथांखौ आरो जोंनि फेमिलिजों एसे रिलेटेड बादिबो बिथाङा जुनायाव फैब्ला बिथाङा बर' मानसिनि ओंखाम नागिरो बर' मानसिनि ओंखाम जानो नागिरो बिथाङा बे हिसाबै ओंखाम ओंख्रिखौ जोंनाव संनो होयोमोन आंहा गोसोआव दं खनसे अनलाजों दाउजोंखौ जानो बिथाङा खोब मोजां मोनोमोन बेनिफ्राय लाइजों अमा बेदरजों रुनायखौ खोब मोजां मोनो दा बेखौ मोजां मोननानै जनायाव फैग्राफ्राबो थारमाने बिथाङा बेखौनो जानो लुबैयो आरो आद्रा थानाय जेब्ला आग्लायना थायो बे जानाय जेब्ला हटकेसफोरखौ लाबोफिननो नागिरबा बिथाङा आद्रा थानायखौ आं बेखौ बिराद गोथाव मोनदों उनाव जाबावगोन आं अनला ओंख्रिखौ गतिके बेखौ लांनाङा प्लिज बिदि बुङोमोन आरो जोंनि हारिखौ मोजां मोननायखायनो
बिथाङा 100निबो बांसिन बर'नि मेथाइ खनगिरिफोर आरो बिथाङा मालानिफ्राय जागायदों होनबा हारिमु आयदायाव बिथांनि मुङा 1992 मायथाइनिफ्राय बिथांनि जितु हारिमुआ बिथाङा गोसारदों 1992 मायथाइनिफ्राय बिथाङा बे आयदायाव बाहागो लादों आरो बिथाङा गोबां बान्थाफोरबो मोनदों बान्थाखौ गिबियाव मोनदोंमोन बिथाङा बाङालि सिनेमा सुदु तुमिर कारणे 2005 मायथाइयाव बिथांनो मिउजिक डाइरेक्टरनि बयनिख्रुइ साबसिन मिउजिक डाइरेक्टरनि थाखाय बिथांनो बान्था होनाय जादों गिबियाव आरो नैथियाव मोनदोंमोन याली होननाय मेथाइ खनदोंमोन बिथाङा 2007 मायथाइयाव बिथांनो बेखौ आरो बिनि उनाव ट्रास्ट दास एवार्ड होननाय मोनसे होनाय जायो बिथांनो बिनिया मेथाइ खननायनि थाखाय हौवा मानसिनो बेखौ लाभ खालामदोंमोन मानि थाखाय होनबा इकोस अफ साइलेन्स इंराजि आरो खासि रावाव बिथाङा मेथाइ खनदोंमोन बिनि बयनिफ्राय साबसिन देंखोगिरि हिसाबै बिथांनो रजत कमल एवार्डखौ बिथांनो होनाय जायो रजत कमलखौ होनाय जायो आरो बिनि उनाव गोबां बान्था मोनबावदों बिथाङा जायखिजाया आसामनि जितु संगीत जगत बेखौनो गोदान बाथ्रा होनो हादों आरो बिथाङा गासै प्राय 40थासो रावाव बिथाङा मेथाइ खननानै हारि माहारिफोरखौ बिथाङा ज' खालामनो हादों बेनि मादाव असमिया हिन्दी बाङालि बर' दस्रा राजबंशी गवालपारिया साहा बागानिया हाजं मिसिं कार्बि गार' राभा डिमासा टाई आहम नेपाली भोजपुरी विष्णुप्रिया मणिपुरी हक बर' उड़िया तामिल तेलुगु कन्नड़ इंराजी आदि गाल' मालायालम माराठी बायदि बायदि गासै बिथाङा 40थासो रावाव मेथाइ खनदोंमोन आरो बिथाङा प्राय 50,000 देंखो रोंगौ 38,000 बिथाङा मेथाइ खनदों दा एफा गिदिर सासे सुबुं दहायनो जोंनि मेलखौ सामलायबाय थानाय मानबिर सुक्रेस्वर गयारि बिथाङा बुंबाय जे बुहुमनि मादाव 5थि बिनि थैनायसै दिनै बिथांनि थैनायाव ओरैबायदि दुखु मोनदों सारा आसामनिल' नङा आसामनि बायजोआव थानाय खालाखौ बन होनांगौमोन जेब्ला सुबुंफोर दं प्रबासि भारतीय बा असमियाफोर गुबुन गुबुन हादोरावबो दिनै बिथांनि मुङाव बे दुखु फोरमायदों आरो जों खोब दुखु मोनदों बिथां गोमालांनायाव आरो बिथाङा जुदि थांना थाबावोमोनबा जोंनि आसामाव थानाय खालि असमियाल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिनि जितु राव जितु हारिमु आयदायाव हयथ' बिथाङा एसेब्लाबो दैखांलांबाव होननानै जों फोथायो आरो बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव गासै हादोरजों लोगोसे जोंबो दिनै खोब दुखु नांदों आरो जों नायबाय थादों दिनै बिथांनि थैनायाव ओरैबायदि मानसि जादों ओरैबायदि ज' मानसि जादों एफा गुदुं सान्दुङाव ओंखारबोदों गोबां मानसि सेन्सलेस जादों आरो गोबां मानसिया सहायनो हायि आत्महत्या गावखौनो जिउ फोजोबस्रांनाबो लादों गतिके एसे गिदिर दिनै मोनसे सासे देंखोगिरि सासे गावनो मेथाइ लिरगिरि गावनो फावखुंगुर होग्रा गावनो दामग्रा देग्रा एफा गिदिर मानसिनि बे बिथांनि जिउआ जाहाथे जेरावखि थाया जाहाथे आलो गोजोनै थायो जों बेखौनो हास्थायदों आरो बिथाङा जोंनि गेजेराव बिथांनि आदर्शफ्रा जाहाथे थांना थाबाय थादों बिथाङा जेरै बुंदों बिदिनो थाबाय थाथों जेरै आं दहायनो बुंबाय जे बेहा खुनु राव गैया बेहा खुनु जाति गैया बेहा खुनु धोरोम गैया गतिके बे उदां आरो सासे हारिमुनि गुबै हारिमुनि सासे मानसिया मोनसे सिमा थाया बुङो बे जिखि रावै मेथाइ खना बुहुमाव मुंदांखा बेहा सिमा थाया बे असमियाबो खननो हागौ सासे हारिमुनि मानसिया हिन्दीबो खननो हागौ बाङालि इंराजि बे बुहुमाव जेसेबां रावबो बेखौ हारिमुनि मानसियासो बेखौ खननानै बुहुमनि मानसिखौ ज' खालामनो हायो गतिके गुबुन गुबुन आयदायाव माबा मोनसे खारनाव दावसा दावसि थानाय
हारिफोरखौ नैबे हारिमुनि आयदाजोंसो ज' खालामनो हानो थाखाय आं जोबनायाव फिन बिथांनिसिम गोथौयै गोरबोनिफ्रायनो आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावबाय। बिथांनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाथों आं बेखौनो हास्थायनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखौनो फोजोबबाय। गोजोननाय थाबाय जोंनि मानगोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथांनिसिम गुसुङै बिथाङा गोबां गोनां खोथाफोर बिबुंथि लाखिलांदों। दा बे बोथोरावनो जोंनि बर' फरायसालि अनसाय गावहाय खुंथायनि मानगोनां गाहाय गावखौ सोद्रोमा बिथां मिनिस्टार बसुमतारीखौ रायजोनि सिगाङाव फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय एसपि बर' गिदिर आरो गोजौसिन फरायसालिनि लांदां गेलेग्रा फोथार बावहाय दिनै जोङो दुलाराय बर' माहारि जानानै जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो बर' माहारि जानानै जोङो सासे आगोमा आसामनि देंखोगिरि मेथाइ सुजुगिरि आरो रोजाबगिरि लोगोसे भावगिरि बिथां जुबिन गार्ग बिनि जि मोनसे अबथिया गोमालांनाय बेखौ लानानै दुखु फोरमायनायनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मर्दान बसुमतारी बिथां आरो बावहायनो जों लोगोआव बाहागो लानो हानाय जोंनि एसपि गेजेर आरो गोजौसिन फरायसालिनि प्रिन्सिपाल बिथां अनिरुद्ध बसुमतारी आरो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सानजारा लकेश ब्रह्म आरो जेरावनिथि ब्रह्म फान्थामगिरि आफादगिरि कुमार ब्रह्म आरो जोंनिनो बोसोनगिरि ललित चन्द्र बर' मानगोनां बिथां आरो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि सासेबो बोसोनगिरि सुखेस्वर गयारि मानगोनां बिथां आरो बावहाय जों बाहागो लानो हानाय सारिदा एनडिपिनि आफादगिरि धर्मेश्वर बसुमतारी मानगोनां बिथां आरो एक्सपेन्स वेलफेयार ससाइटि बिटिसिनि बायजोनि गाहाय नेहाथारि बिथाङा बिथां बिस्किराम नार्जारी आरो बावहाय बाहागो लानो हानाय दुलाराय बर' रायजो आफादनि सासे नेहाथारि शिवरानी बसुमतारी लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि सोरजिलाव औवारी मानगोनां बिथां आरो जोंनिनो बावहाय बाहागो लानो हानाय माहारियारि गौथुमजों लोब्बा लाखिनानै बर' हारिनि माखासे जेंना जेंसिजों खामानि मावबोनायाव दिनैसिम जेंना गैयालासे बाहागो लाबोबाय थानाय जोंनिनो मोनसे समनि मेसिन समाज काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा मनेन नार्जारी मानगोनां बिथां आरो जिएम राकेल बसुमतारी मानगोनां बिथांमोन आरो आथिखालनि धेमाजि जिल्ला परिषदआव मासि मोननाय सासे जिएम जोंनिनो लखिमपुर जिल्ला बारग'बिल रनसाय आफादनिबो बिथां आफादगिरि सानसुमा बसुमतारी मानगोनां बिथां जनाय आइटिडिपि बर्डनि मासिगिरि फैलाव मुसाहारि मानगोनां बिथां आरो बावहाय जोंजों सारियाव बाहागो लानो हानाय जिल्ला आफादनि खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो सारिदा एनडिपि लोगोसे धोरोमारि गौथुम बाथौ धोरोम आरो ब्रह्म धोरोमनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोन जोंनि दख'रानि जिल्लानि गासैबो गुबुन गुबुन माहारि आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसे बावहाय नुजाफैनो हानाय जोंनि फरायसुला फरायसुलि बेजों लोगोसे इउएन एकाडेमि बिदिनो गोरायुं बिथां बिमल मुसाहारिजों लोगोसे आरो बर' थुनलाइ आफादनि बिथां गाहाय नेहाथारि गोनां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आरो आहम बोराइ बाथौ इंराजि बिजों फरायसालिनि गोरायुं बुद्धिसा दैमारि मानगोनां बिथां आरो नुजानाय गासै फरायसुला फरायसुलि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावबाय आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा गासैबो साफ्रोमनिसिमबो आङो गाहाम हामलायनाय मोनाबिलिनि समावहाय जासिगोनाय जाबाय बावहाय जोङो दायनैसो बाथ्रा मोनथाम रावजों जोङो लिरनानै बा जोंनि टेक्सआवहाय जोङो जायगा होनानै दिनैहाय जुबिन गार्ग बिथांनो जोंनि बावनाय
बेखौहाय जोङो मान हिसाबै जोङो होनो नाजादों बावहाय लिरदों अनाकांक्षित भावे मृत्यु भाबती अजस्र অনুরাগিক খণ্ডুয়ায় অসমৰ সাংস্কৃতিক জগতখন ভিন্ন কৰি থৈ যুৱ জনপ্ৰিয় কণ্ঠশিল্পী জুবিন গাৰ্গৰ প্ৰতি ৰাজহুৱা শ্ৰদ্ধাঞ্জলি অনুষ্ঠান आरो जों बर'आव आसामनि गोबां अनसायगिरिफोरखौ सोगाबनानै गनायजाथावै बे बुहुमखौ बा मुलुगखौ हरखाबै नागारलांनाय मुंदांखा देंखो सुजुगिरि रोजाबगिरि आरो भावगिरि जुबिन गार्गनि गोथार जिउमानि सोरगोआव आलो गोजोन थाहैनो मोन्थों बेखौ मिजिंथिनानै इसोरनि सेराव आर'ज गाबनाय थाबाय आरो इंराजियाव जोङो दायनिसो जि मोनसे सोदोबफोर बाहाय बाहायनानै जोङो जोंनि दुखु मोननायखौ फोरमायदों We are heartbroken and deeply mourn the sudden demise of the famous music composer and singer लोगोसे बिथाङा एक्टरबो जुबिन गार्ग whose soulful voice touched millions and will forever resonate in our hearts. Our heartfelt condolence go to his family, friends and fans during this time of profound grief. बे माखासे सोदोबफोरखौ जोङो जायगा होनानै असमियाव बर'आव आरो इंराजियाव जोङो बिथांखौहाय मान होनो आवगायबाय जों आलारि बाथि सावबाय दा बाथ्रा बेल' जोङो बेखौनो बुंनांगोन जुबिन गार्गआ बर' हारिखौ जोबोद मोजां मोनोमोन आरो बर' हारिनि हारिमु मुलुगावहाय बिथाङा माखासे बेसेन गोसा मेथाइनि दोंफोर जोंनो खननानै दोनलांबाय जाय मेथाइखौ जोबोद जोंनि गोरबोआव नांनाय बा जोंनि गोरबोखौ बिलिरलाङो बिथांनि रैसुमै गारांजों रोजाबनाय मेथाइफ्रा जोंनि इयुन जोलैफोरखौबो बा जोंनि थांना थानाय सुबुंफोरखौहाय सावरायनायाव खोब खहाब गोनां बा बिथाङा जे गोदै गारांनि सासे बिगोमामोन बेखौ जोङो बिथांनि रोजाबलांनाय मेथाइफोरनिफ्राय जेबो गोनो गोथो गैयालासिनो जोङो रोखा जायो बिथाङा गौरबमानि सासे गोदै गारांनि खनगिरिमोन मेथाइ सुजुगिरिमोन बे सैथो बाथ्रा दहायनो बुंबाय मन'रन्जन बसुमतारी बिथाङा जे बिथाङा 40 हारिनि बा रावआवहाय गासै 38,000 मेथाइ रोजाबलांबाय 38,000 मेथाइ रोजाबनाया गोरलै बाथ्रा नङा आरो बिथाङानो जानोबो हागौ सानसेयावनो 39 ना 28 मेथाइ रोजाबदों रेकर्डिं खालामदों दा बेबो मोनसे बिथांनि रेकर्ड दा दुखुनांथाव बाथ्रा बे जे बिथाङा आसामनिफ्राय मोनसे नर्थ इस्टनि मोनसे फेस्टिभेल खुंहैदोंमोन सिंगापुराव बे सिंगापुराव खुंहैनाय जि नर्थ इस्ट जोंनि सा सानजा भारतनि जे मोनसे फोरबोमोन बावहाय बाहागो लानो थांनायाव दुखुनांथावै लैथोआव बिदिनो दुगैनो थांनायाव दुखुनांथावै माखासे जानाङि जाथाय जायो बावनो बिथाङा जिउ गोमानो गोनां जायो दा बियो जोंनि थाखाय अबथिरा हरखाबै जिउ बावलांनाय बे जोंखौ दुखु मोनहोदों बयखौबो ओरैनोबा दहायनो बुंनाय जाबाय बिथाङा जोनोम जादोंमोन बेसेबां मायथाइयाव गोसोआव लानाया मोजां 1972 मायथाइ 18 नभेम्बर आरो बिथाङा बिदाय जाबाय 2025 मायथाइनि 19 सेप्तेम्बरावहाय दा जायखि जाया बिथांनि बे थैनायाव दिनै जोबनो गैयै बुंनो थाङोबा लाख लाख मानसि नांगोन गुवाहाटियावहाय जमा जादों माखासे मानसियाथ' जिबायदि दुंग्लुबनाय मोनसे थासारिबो जाहैबाय गुदुं दाबो गोलोम बोथोरनि समा जोबाखै बे गोलोमनायावहाय बिथांखौ जोबथा बिदाय होनो फैनायाव बाहागो लानो फैनाया गावसोरबो बिदिनो हुस गैयै जालायनो गोनां जादों दा सानैसोआथ' बिदायानो जाबाय सानैसोआ थैबायानो माने गोरबोजों ओरैबायदि मोजां मोनोमोन बिथांखौ जायनि जाहोनाव बिथांनि बिदायाव बाहागो लानानै जिउ खोमालायनो गोनांबो जाबाय बा खोमाबाय दा बे बाथ्रा
ओरैनो जोंनि मिन्थिनायाव बिथाङा मेघालय रायजोनि गार' हाजो गार' हिल्स बेनि थुरायाव जोनोम जादोंमोन होननानै मिथियो बेखौबो जों रोखा जानाया मोजां आरो जुबिन गार्ग आङो मनरन्जन फंबाया बुंनाय बायदि आं गले गले लोगो मोनाखै ओरैनो चन्दन ब्रह्म बिथाङा जेब्ला WPTनि मन्थ्रिनि सामलायनाय बिबानाव दंमोन बे समावहाय बिथाङा सर्बानन्द सन'वालनि सरकाराव दंमोन चन्दन ब्रह्म बिथांनि मिनिस्टार जि मोनसे कलमनि बेवहाय फैनाय समाव आं खेबसेल' लोगो मोनदों बिथांखौ रायलायलायनायबो जादोंमोन बेनिफ्राय आरो आं बिथांखौ लोगो हमनो गोनांबो साननाय जायाखै खालिबोल' मोनसे दुखु थाबाय आंहा आं सानबाय थादोंमोन आरो हरखाब बिदि जागोन नामा सोर मिथियो आंबो दोंनैसो मेथाइ लिरनो सोलोंबोदोंमोनखाय आरो लिरैखाय बिथांनि गारांजों दोंनैसो मेथाइ रोजाबहोनो साननाय जादोंमोन बेल' हांमा थाबाय आरोखि हांमा थाबाय दा जायखि जाया जुबिन गार्गआनो बिनि जायगाखौ जों सुफुंनो हाया बे सासे हारिमु मुलुगनि बुहुमाव जोंनि थरसे गोजौ अलंबार हाथरखिमोन बे अलंबार हाथरखिया सिरिलांबाय आरो जों बेखौ मोनफिननाय नंला आरो सैथो बाथ्रा बे जोङो सोरखौबा माब्लाबा समाव गोमाजानो बायो थैजानो बायो जों जोंनि सेरावनो जेब्लाबो लोगोसे मोनफाबाय थानो लुबैयो नाथाय बे जोंनि लुबैनाय हास्थायनायजों सुबुंनि जिउआ बेवहाय खारफानो हाया बे इसोरनि माया गेलेहोनाय होननांगोन जोनोमा जायोबा थैनायाबो दंफाखायो सानसे जों थैखानांगोन जोङो हाजारखि बाब्राबा मानो हाजारखि हास्थाया मानो जों बिथांखौ गोथां महरै मोननो लुबैनाया जोंनि गोरबोआव थायोब्लाबो हास्थायनाया अभिलाषा थायोब्लाबो जों हाया थैनायखौ जोङो रावबो जै खालामनो हाया थैनाया बयनिबो जिउआव फैखागोन सानसे आरो जों बे सैथोखौ बयबो गनायनानैबो लाखानांगोन दा बे हिसाबै जों दिनै फोथायनो गोब्राब मोनदों जे जुबिन गार्गआनो बिदाय जालांबाय थैबाय बे बाथ्राखौ जोंनि आसामावल' नङा बेखौ गनायनानै लानो बयबोआनो बिथांखौ मोजां मोनो बिथांनि अनसायगिरिफोर बे सुबुंफ्रा दिनैबो जुबिन गार्गखौ गैला होननानै बा जोंनि गेजेरजों गोमोरलांबाय बेखौ फोथायनो गोब्राब मोनो जायखि जाया जोङो बेखौनो बुंनांगोन बा साननांगोन जुबिन बायदि देंखोगिरि बा मेथाइ रोजाबगिरि बा गारांगिरि रोजाबगिरि आरोबाव जोंनि गेजेराव जोङो बुंनो हागौ फैबावगोन नाथाय जुबिननि जायगा लानो हानांगौआ बा जुबिन बायदि जानांगौआ बेयो आरो जोङो हास्थायोब्लाबो हयथ' जों मोनाबो जानो हागौ बिथांनि जायगाखौ रावबो खालामनो हानाय नङा दा बे लांदां जायगाखौ सुफुंनो थाखाय जोङो नाजानांगोन अब्लाबो नाजानांगोन आरो जोङो जोंनि गोदान जोलैफोर थुलुंगा मोनसे लानानैहाय जों खामानि मावनांगोन जुबिन गार्गआ बर' हारियाव जोंनो मा बिहोमा होलांदों हारिमु मुलुगावहाय हारिमुनि फोथारावहाय बिथांनि बे बिहोमा होनायखौ जोंबो गोसोखांनानै खामानि मावनो नाजानांगोन सोलोंनांगोन जे जुबिन बायदि इयुनावबो सोरबा सासे सुबुं बा जोंनि गेजेरनिफ्राय जोनोम जाफैगोन बेखौ जोङो लुबैयो आरो नाजानाया थानांगोन ओरैनो बर'फोरनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा सरासनस्रा जोङो बांद्राय गोथौयै मोजोमथारै नाजानानै गावनि जिउखौ दानो नाजानाय बा जोङो माबा मोनसे थांखिनि थाखाय हारिमुआनो जा बबेबा आयदायानो जा बावहाय गावखौ जाफुंसार सासे मानसि हिसाबै गायसननो थाखाय नाजानायाव दाबो जोङो जोंनि गेजेरावहाय एसे लोरबांनि नाजानाय बायदि नुयो जोङो जिउै माहामै गावखौ बावसोमनानै जेब्ला नाजायो बे नाजानायखौ मोथों जानानै फैयो ओंखायनो जोङो गावखौ बावसोमनानै बा हार्ड लेबार खालामनायनि जे बाथ्रा फैयो गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय जेब्ला जोङो हार्ड लेबार खालामगोन बे गोख्रों गोब्राब नाजानाय गैयाबा जोंनि थांखि जाफुंनायखौ जों खालामनो हाया ओंखायनो नाजाथाब जों जेब्ला जोङो जों थांखि सौहैनो हायो ओंखायनो दिनैनि बे दुखु गोनां सानजों लोगोसे जुबिन गार्ग बिथाङा गासै 52 बोसोर जोरदों बे 52 बोसोरनि गेजेराव गोबां
जायखिया बाजिथामाव हाबबायमोन आबुंआ बाजिनै बोसोरनि बेनिफ्राय आङो जायखि जाया बिथाङा बारा गोलाव बोसोर जोंनि सासे सुबुं जोंनि गेजेराव दिनैनि समावहाय जोङो मोननो हायाखिसै अब्लाबो बे जाय समसिम बिथां थांनानै थाबाय बे समसिमाव गोबां हारि माहारिफोरनो बिथाङा गावनि गारांनि गेजेरजों मेथाइ रोजाबनो बिहोमा होलांबाय जायनि जाहोनाव दिनै गुबुन गुबुन जायगायावबो भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोफ्रावबो बिथांखौ गोसोखांनानै बा बिथांखौ मोजां मोनखाय बिथांनो मान बावदों आरो कन्डलेन्स खालामनानै मेसेज हरदों बावहाय दिनैहाय बांगालि जौसा प्रदेशनि दैदेनगिरिफोर फैदों जिल्लानि गोरों गोराजों लोगोसे बिथांमोनाबो दहाय रायज्लायदों जे बांगालि थुनफावथियावनो गिबि बान्था मोननायनिबो बाथ्रा दहाय जोंनि खौसेथि बर' समाज आफादनि आफादगिरि बिथाङा बुंदों दा बेबायदिनो बांगालि माने कलकातायाव थानानैबो बिथाङा गोबां मेथाइ रोजाबलांदों बा गावनि मिउजिकेलजि मोनसे टेलेन्ट बा गाव सोरजिनाय सोरजिलु जि गावनि सोरजिनाय बे सोरजिनायखौ कलकातायाव थानानैबो गोबां बियो सोरजिलांनो हादों जायगा लादों कलकातायावबो आरो मुम्बाइआवबो थांना बिथाङा खामानि मावहैदोंमोन दहाय बुंनाय जि मोनसे फिल्मफोरनि बाथ्रा बावहाय बिथाङा रोजाबदोंमोन गानो हादोंमोन दा जायखि जाया दिनैनि समाव बिथाङा जों रोजाबदोंमोन जोङो बेखौल' गोसोआव लानांगोन बिथां गमामायैनो सासे जाय मावनो बुस्थुखौ बिथां बुंनाय बायदि माने हारिमुवाथ' बुंनो थाङोबा हारि धोरोम राव बेफोरखौ बासिया हारिमुनि फोथारानो बेसेबांबा गुवारखा बेसेबांबा गुवार लैथो बायदि बुंजागोन बावहाय धोरोम बासिलायनाय धोरोम बासिलायनाय राव बासिलायनाय जाथि बासिलायनायनि बाथ्रा फैया बिथाङा बे बाथ्राखौ बुङो गावहा जेबो धोरोम गैया होनना बुंनो लायोमोन गावहा जाथि गैया होननानै बुंनो लायोमोन राव गैया गावहा बेबायदि बाथ्रा बिथाङा बुङो आं सासे उदां होननानै बिथाङा बुंनानै लायोमोन गमामायैनो बे आखुखौ बिथाङा मुलुगनो खोन्थालांनानै फोरोंलांबाय दा जोंबो साफा साफा बिथांनि जि बेसेन गोसा बिहोमा होलांनाय बेखौ गोसोखांनानै जोंबो हारिमुनि फोथाराव जायफ्रा हारिमु मुलुगनि सोमोन्दो दङ बिथांमोनखौहाय खावलायनाया मोनबाय थागोन आरो गोदान जोलैफोरनि सिमांया खावलायनाय थागोन जे जोंबो जोंनि जिउ लामायाव बा जोंनि बर'नि हारिमुनि बाथ्राखौ जोङो बिथा खालामालासिनो गोबां गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि जि मोनसे रावफोर दङ बे रावनि गेजेरजोंबो जायफ्रा हारिमुनि गेजेरजों गावखौ फसंनो नागिरदों बा मिथिहोनो नागिरदों बिथांमोनाबो जुबिन गार्ग बायदि गुवार गोसोनि सुबुं जानानैहाय हारिमु मुलुगखौ बा हारिमुखौ सिबिनो सिगां होनांगोन बेखौ खावलायनाय थागोन आं बारा बुंनो लुबैयाखिसै नाजालाङि जायखिया आंनि बेखौ एसे मालाबा जोंनि जायगाफ्राव आंखाल मोननांबाय थादों जोङो जोंनि बर' थुनलाइ मुलुगनि माखासे गेदेमा सुबुंफोर दा जाय सुबुंफोरखौ जोङो मान बावो बे सुबुंफोरखौ मान बावनायफ्राव जेरैबायदि सुबुंफोरनि बाहागो लानांगौ बेवहाय आङो मालाबा एसे बावहाय आंखौ नुबाय थादों आरो ओंखायनो जोङो मालाबा जोंनि गेजेरावहाय खौसेथिखौ लाखिलायनांगौ जोङो बयनिबो हाबाफारिखौ मावनांगौ जोंनि गेजेराव माहारि आफादफ्रा बावहाय सांग्रां आरो साग्रिद जानांगौ जोङो बावहाय माबा मोनसे गावनि एखुथा क्रेडिबिलिटि लालायनो बा बेसेन लालायनो बे साननानै हाबाफारिफोरखौ मावनाया जाया जोङो जयैनो खौसेयै जोंनि जिल्लानि सिङावहाय ज' जानानै जोंनि जे हाबाफारिफोर दिनैहाय हमना लादो जुबिन गार्ग मुंदांखा सासे मेथाइ बा हारिमु मुलुगनि देंखोगिरि सुजुगिरि रोजाबगिरि आरो भावगिरि बेखौ मान बावनाय समावहाय जोंनि माहारि आफादफ्राबो जयैनो खौसेयैनो बाहागो लालायनानै जोङो हाबाफारिखौ जाफुंहोनो हायोबा बे मोनसे जोंनि थाखाय पजिटिभ
मोनसे मेसेज बे थाङो नाथाय दुखुनांथाव बाथ्रा मोनफा मोननै आफादफ्रा मानोबा बबेबा समाव मा साननाय जायो मिथिया बिदिनो बाहागो लानायनिफ्राय मानोबा हारसिं एक्सट्रा एक्सट्रा बेबायदिया थिग जाया आंनि गलांबाय थाबा जों बयबो जौगानाय खामानि मावनांगोन आलादा आलादा खामानि मावनो साननायफ्रा जोंना बारा थिग जानाय नङा लोगोसे दंखायो मोनफ्रोमबो खामानिखौनो ज' ज' मावनो नाजालायोबा मोजां जायो आरो जोङो मोनसे खरसजोंनो हाबाफारिखौ जों मावनो हानाय जायो बे खावलायनाय थाबाय इयुनफ्राव जोङो जयैनो खौसे खामानि मावनायनि हाबाफारिफोरखौ बोरै लानो हायो बेखौ लानानै बेखौ खावलायनाय थाबाय दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिफोरनि लोगोसे जोंनि बोसोनगिरि जोंनि फरायसा फरायसुलि आरो मावथिफोर दख'रानि आरो जोंनि जिल्लानि गासैबो बिबानगिरिफोर फोरोंगिरि मानगोनां बिथांमोनजों लोगोसे बयनिसिमबो मोनाबिलि गाहामखौ बावनानै आङो आंनि सुंद' बिबुंथि बा आंनि जि मोनसे दिनैनि हाबाफारि जुबिन गार्ड बिथांनि जिउमा बा जिउआ गोमालांनायावहाय जोङो बावनाय हाबाफारि जि लाबाय बेनि गेजेरजों बिथांनो जोङो बेखौनो इसोरनाव आर'ज गाबगोन जे जेराव खिथा बिथांनि जिउमाया आलोजों थाहैनो मोनथों बे मिजिंजों इसोरनाव आर'ज गाबनानै साफ्रोमबो फिन खेबसेबाव मोजाङै थानांगोन अननायनि मोनसे सिबिखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ आं फोजोबनाय साबायखर थाबाय जोंनि बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनि मानगोनां गाहाय फंसोद्रा बिथांसिम बे बोथोराव जोङो दोंसे जुबिन गार्डनि मुङाव दोंसे मेथाइ खननायदों मबिन नार्जारि फंबाया बिथाङा बिफानि होदों बेनिखायनो बिथांखौ मेथाइखौ खननो थाखाय खावलायनाय जाबाय बे समाव जुबिन आलारि बाथि फोजोंनाय बेयाव नुजाफैनाय सार मेडाममोननिसिम आंनि गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आङो जुबिनाखौथ' उन्दै समनिफ्रायनो सिनायोमोन आरो लोगोसे बिथांनि मेथाइफोरखौ खननो नाजायोमोन बे हिसाबैनो आङो जुबिननि आं फैबा खन होननाय मेथाइखौ दोंसे रोजाबनो नाजागोन रोजाबनाया गोरोन्थि जानांगौबा आङो निमाहा होगोनखौ मिजिंथिबाय তোমার ছবি ধরা গিরা গোপনে আহি হিয়ার কুন্দ তুমি জানো হুকুম নিয়রে সে সাতুপাল নমি আহান ভোগরে মুড়ি দেহ প্রদীপ
তার প্রভাতি ফুরে ও তোমাকে মোর কথা প্রতিমা গালি দেখা জুড়ে ও তোমাকে মোর ব্যথা দুহাত হতে মন বহু যুগের রাসূল साबायखर थाबाय फंबायनिसिम मिलौदो गारांजों जुबिन गार्गनि दोंसे पपुलार देंखोखौ गोनां लांनायनि थाखाय दा जोबनायाव जोङो दिनैनि बे जोंनि सासे मुंदांखा आरो बयनिबो अनजालु बयजोंबो सिनायजानाय दिनै बुंनो थाङोबा सेंग्राफोरनि गेजेराव बा लाइमोनफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन मोजां मोनजानाय सासे हारिमु सिबियारि जुबिन गार्गनि जि थैनाय सानाव जोंनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि मिरुनि मानगोनां सिबिजाथाव दैदेनगिरि नोंथांमोन बाहागो लानो हानाय जोंनि XBLT वेलफेयार ससाइटिनि जिल्ला मिरु आरो जिल्लानि सिबिजाथाव दैदेनगिरि बाहागो लानो हानाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि मिरु आरो जिल्ला आरो आन्चलिकनि मानगोनां दैदेनगिरि जोंनि सारेन्डार NDFनि मिरुनि आफादगिरिजों लोगोसे बिथांनि मावथिफारिया जोंनि आइजो अनसाय आफादनि मिरु आरो जिल्लानि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन बेवहाय बाहागो लानो हानाय धोरोमारि गौथुमनि सिबिजाथाव दैदेनगिरि नोंथांमोन बाहागो लानो हानाय बे ओनसोलनि जोंनि गोरोंसा फोरोंगुरु सार आरो फरायसुला फरायसुलि नोंथांमोन बाहागो लानो हानाय जोंनि साखाथि फाखाथि थानाय गामिनि मानगोनां बाहागो लागिरि रायजो राजा नोंथांमोन बाहागो लानो हानाय जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय नैबे ओनसोलाव जोंनि राजखान्थियाव बिबान मोननाय दैथायहरजानाय सिबिजाथाव जोंनि बिबानगिरि नोंथांमोन दिनैनि बे गोथार हाबाफारियाव नोंथांमोना बाहागो लानायनि थाखाय जोङो साबायखर जासिबाय बेजोंनो लोगोसे दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोंनि ससियेल मिडिया जोंनि पर्टेल मिडिया आरो प्रिन्ट मिडियानि सिबिजाथाव बिथांमोना बाहागो लानायनि थाखायबो बिथांमोननो साबायखर जासिबाय লগতে আজিৰ এই অনুষ্ঠানখনত আমাৰ এই অঞ্চলত থকা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যি সমূহ ৰাইজ ইয়াত উপস্থিত হ'লহি এখেতসকলক আমি এই অনুষ্ঠানখনত অংশগ্ৰহণ কৰাৰ বাবে বিশেষ ধন্যবাদ অশেষভাৱে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ लोगोसे जोंनि हारिमु आफादाबो बहाय थोंजोङै बाहागो लाबाय दा बेनि थाखाय जोङो बिथांमोननो साबायखर जासिबाय दिनैनि हाबाफारिखौ जोङो फिसायैबाबो खोब मोजाङै जोङो फालिबाय दा बेजोंनो जोङो बुंनो नांगोन जुबिन गार्गआ सासे जुबिन गार्गल' नङा बे सासे हारसिङैनो मोनसे अनुष्ठान जाय सासे देंखोगिरिया जाय सासे सुबुङा 40टा रावनि मेथाइ खननो हायो बेयो हयथ' जोङो माने मोननो गैयै मोनसे घटना जोंनि भारत हादराव जों गोबां गिदिर गिदिर मेथाइ खनगिरिफोर नुदों नाथाय एसेबां गोबां रावाव देंखो बोलांनाय जों नुफेराखै आरो गावनि जीवन कालाव जिउ थानाय समसिम बिथाङा 38,000निबो माने बांसिन बर' मेथाइ
मेथाइ खनलांनो हानाया मोनसे रेकर्डखा बेनि अनगायै बिथाङा थानायबा आरो गोबांसिन खनलांनो हागौमोन दा बेनिखायनो दिनै जोङो बिथांखौ गोसोखांदों आसामनि साफ्रोमबो सुबुङा गोसोखांदों दिनै भारत हादरनि साफ्रोमबो सुबुङा दिनै गोसोखांदों बिथांनि बे गोथार हाबाफारियाव दिनै 10 लाखनि बारा सुबुङा गुवाहाटीयाव बाहागो लादोंमोन बेजों लोगोसे दिनैनि बायदि मोनाबिलि समाव माने हाजार हाजार सुबुङा आलारि बाथि सावनाय बिथांनि मुङाव बिबार बावनाय हाबाफारियाथ' जादों बे हिसाबैबाथ' जोङो कौटिनि बारा सुबुंफोरा दिनै बिथांमोनखौ गोसोखांदों बे गोथार हाबाफारियावनो जोंबो दिनै बिथांखौ सिबिनो मोननानै बिथांनो आलारि बाथि बावनो मोननानै जोङो बयबो गोजोननाय मोनदों बे गोजोननाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय जोंनि साफ्रोम बाहागो लागिरि बिथांमोन गेदेमा बिथांमोन फरायसुलि बिथांमोन रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिथांमोन गासैनिबो बिथांमोननो जोंनि बानजायगिरिनि जानानै जोंनि मोजां मोननाय जोंनि मानिनायखौ बावनानै दिनैनि हाबाफारिखौ जोङो बेखिनियावनो थुंगेबाय बा फोजोबबाय होननानै फोसावनाय जाबाय गोजोन्थों जोंनि सानजा सानजायारि आरो खोला सानजायारि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानजाथाव दैदेनगिरि बिथांमोनखौ दान्दिसे थानो थाखाय खावलायदों मानोना जोङो बे आलारि बाथि सावनाय जि डेस्क आरो बेन्च बेखौ जोङो आलारि बाथि गोमोरखांनायनि उनाव जोङो फरायसालियाव सोनानै दोनफिननांगोन बेनिखायनो जोंनि साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोनखौ दान्दिसे थानानै हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बयखौबो खावलायखाबाय गोजोन्थों